हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो आं नोंथांमोननो गोदान आपडेट लाना फैदों एसएससिनि बेनो जाबाय एमटिएस एग्जाम। दा टायर 1 एग्जामा जासिगोन अनलाइन एग्जामा नोंथांमोना गुवाहाटीयाव थांनानै अनलाइन एग्जाम होनो हासिगोन अक्ट'बर 5 निफ्राय। दा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय नोंनि स्टेटासखौ नायदो एग्जाम सेन्टारा बहा आरो टाइमिंआ माब्ला जागोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायनो हाखासिगोन। दा बेनो जाबाय टायर 1 एग्जाम गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एसएससि एमटिएसनि एग्जामा माब्ला जागोन होननानै। दा फाइनालि अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना एडमिट एबा स्टेटासखौ नायनो हाखासिगोन। दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो। बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना सिगां आपडेट मोनबाय थानो आसाम पुलिस इन्डियान आर्मि एसएससि आरो लोगोसे गोबां साख्रिनि आपडेट मोनगोन। दा बिदिब्ला जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव। दायो लोगोफोर आं फैबाय अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना sccer.org.in नोंथांमोना बेयाव फैनांगोन आरो स्पेशल नटिसनि थाखाय लिंकआ बियो आं नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होनो हागोन। दा नोंथांमोना एडमिट कार्ड बेयाव नुनो मोनदों नन टेक्निकेल एसएससि एमटिएस। दा बेयावनो नोंथांमोना टायर 1 नि थाखाय रेडि जादो आरो आनजादखौ होनो हासिगोन। दा बेखायनो क्लिक हियाराव थुनानै जों एडमिट डाउनलड खालामनो हायो। दा एडमिट डाउनलड खालामनाया गोबां अपसन दङ मोनथाम थायो। दा बिनि गेजेराव नोंथांमोना नै स्टेटास एन्ड एडमिट कार्ड नुनो मोनदों। दा जायफोरा आइडि मोनदोंमोन एप्लाइ खालामनाय समाव बे आइडिखौ बेयाव होनानै डेट अफ बार्थखौ नोंनिखौ होनानै नोंथांमोना क्लिक टु न'आव होबानो नोंनि एग्जाम डेट आरो बबेयाव सेन्टार बेखौ गासैबो नुगोन लोगोसे एडमिट नोंथांमोना डाउनलडबो खालामना लानो हागोन। आरो बेजोंबो जायाब्ला नोंथांमोना नै रल नाम्बार मिथिखायोब्ला एक्सुवेलि रल नाम्बारखौ दायो मिथिथ'वा। दा रल नाम्बार नोंथांमोना बेखौ दोनथ'दो अपसन दं आरो मोनथामसो। थ' बेखौ दोननानै दानिया जाथाराबा नोंथांमोना नोंनि नेम केन्डिडेट्स नेमखौ होनानै बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै थ' नोंथांमोना डाउनलड खालामनो हायो आरो। दा बेयाव नोंनि नाम रल नाम्बार केन्डिडेट थ' जेन्डार डेट अफ बार्थ एग्जाम सेन्टार रिपर्टिं टाइम गासैबो ओंखारजोबगोन। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै अनलाइन एग्जामखौ हैदो गुवाहाटीयाव थांनानै नोंथांमोना गुवाहाटी एबा तेजपुराव जायखिजाया सेन्टार सेलेक्ट खालामनायाव जागोन। दा बेनो लोगोफोर एसएससि एमटिएसनि गोदान आपडेट। दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो।